अरे मा जाखोलै होलसेल कत कत होलसेल 100 सब 100 এটা আইসক্রিম না আইসক্রিম नो बायदिसिना কত সবই 100 নাকি 100 সবই 100 मा रोखोमलाय 100 माल नै लोगोफोर ओरैबो এটা কত কত 100 200 जोमग्राना साद्रि 200 नो गाइसफोर नै এটা 100 नो बे साद्रि ना साद्रिया 200 नो ओमफ्राय बिना 100 ड्रेस बियो माखौ लानो गोसो 100 थाखा आरोना এটা 200 नो बियो साद्रि नै क'क्राझार रेल साथियाव मोनो नै क'क्राझार रेल साथियाव गोसो बादि 100 लांना 200 नि लांनो नै बैग्रि फिथाइ आपेल फिथाइ नै तरमुज फिथाइ मानसिफोरनि बे क'क्राझार स्टेशन आरोना बेयो क'क्राझारनि रेल स्टेशन ट्रेना गैथ'आ दायो ओमफ्राय दा बानायदों आरो बानायदों हर बेरायहैनांगौमोन दिन थांनालै मानसि सोलाबला आयो नै फाथर लागायनो नागिरबाय नै फाथर लागायनो नागिरदों सोरबा फाथर लागायनो नागिरदों मानोबा अरे मा जाखोलै अरे কি হইছে রে अरे কি হইছে রে जालाले माबा केमेरा अनखायावनो जानला मोनला बुलायबाय गोदाव सोरावनो एकदमबारे ओमफ्राय केमेरा अन थाबाय थानायखायसो ओमफ्राय बे बुग्राफ्रा एसे गिनानै बुनाय जायासै आरो न'आवबो बगमोन खोमा केमेरा आंना अनखामोन नालाय ओमफ्राय बेयावनो बुलायनाय लुबाय आरोना ओमफ्राय केमेरा अन नङाबा बुबावनो हागौमोन आरोना बिसोर ओमफ्राय गिबायबो केमेरा अनमोन नालाय आंना दायो बुवासै आरोना अन्थाइ लादोंमोन ओमफ्राय अन्थाइखौबो गारफिनबाय आरोना माने आंनि केमेरानि भिडिअ केमेरा माने अनमोन नालाय ओमफ्राय केमेरा आंनि मबाइलखौ नुबायना बिसोरो खेबनाय ओमफ्राय अन्थाइखौ गारबाय आरोना बुबावगौमोन आरोना मा जादोंमोनथाय जों मिथिला आरोना जों फैबाय थानाय समावनो बुलायगासिनोमोन आरो नारख्लायगासिनोमोन